हेलौ लोगोफोर वेलकाम बेक टू माय यूट्यूब चैनल जसना ब्रह्म क्रिएशन नोंथांमोनखौ आंनि यूट्यूब चैनलाव आरोबाव गोसो गोथारजों खेबसे बराय हरबाय आसा खालामो नोंथांमोनहाबो मोजां दं आंबो दासान्दि मोजां दं लोगोफोर आं बे मोनसे टपिकनि सायाव सावरायनो होननानै दिनै आं बे भिडिअखौ लानानै फैलायबाय नोंथांमोनहा थाम्बनेलाव नुनानै हयथ' बुजिखाबाय जानो हागौ आं मानि सायाव सावरायनो नागिरदों आं सावरायनो नागिरदों बे हिन्जाव हौवा सानै एनिथिं एमजे आरो प्रिति नार्जिनारि बे सानै हिन्जाव हौवानि सायाव आं सावरायनो होननानै बे भिडिअखौ लानानै फैलायबाय लोगोफोर बे सानै हिन्जाव हौवानि संसारा मा जाबावगोन बेखौसो मालायबा मालाय आंहा सानबाबो माने आगोर मोनै बायदि जानानै मोनफालायलांबाय सिगाङाव बिसोरो हाबा जाजेननाय समाव सानैनि गेजेराव बिराद दावराव दावसि जानानै गथ' गोरलै गोनाङावनो गावस्रालायबाय गावस्रादों खुनु एनिथिं एमजेआबो निमाहा होननाय बुस्थुआ गैयै बायदि माने हिन्जाव हौवा सानैजों एकदम गावस्रानानै थाबाय दा हिन्जाव गिबिखौ बियो एनिथिं एमजेआ डाइभर्स होआलाबानो हिन्जाव गदाय सासे लानानै खारबाय खारनायाव माने बै गिबि हिन्जावजों गोरोबहैबाय हिन्जाव गदाय लानानै खारदों गिबिजों गोरोबहैदों रायजो राजा आइ आफानि सिगाङाव बिसोरो गिबिजों गोरोबहैबाय दा बे खामानिखौ आङो खोब मोजां मोनदोंमोन माने दा बियो गदाय लाना खारदोंबाबो गिबिजों गोरोबलायहैफिनबाय बे बिराद मोजां बाथ्रा आरो आं सानदोंमोन बिसोरनि लाइफआव माने सिगाङाव जिबायदि जादोंमोन बैफोरखौ बावनानै हयथ' बिसोरनि संसारा गोजोनै आवगायलांसिगोन खोमा होननानै आं सानदोंमोन आरो जाथोंसैबो बिदिनो बियो खोब मोजां बाथ्रा जाबाय होननानैसो आं सानदोंमोन बेनिफ्राय बिसोरनि संसारा गोजोन जासिगोन एबारनिफ्राय गोदान संसारनि बिस्रा स्टार्टिं जासिगोन होननानै आं सानदोंमोन नाथाय फैयै दा मा नुबाय माने ससियेल मिडियाआवनो साफ्रोमबो फेसबुकआनो जा इउटुबानो जा हिन्जावा हौवाखौ रायहरनाय हौवाया हिन्जावखौ बायदिसिना खिथाहरनाय ससियेल मिडियाआव सानैनि गेजेराव दासिमबो माने दावराव दावसिया माने स्टार्टिंसो जाफिनबाय सानैनि गेजेराव सोरबा सासेया गं बायाब्ला बे संसार जाथारबावगोन ना नुनायाव ओरैबायदि माने सानैखौबो गं बायगोनखौनो नुवा ओरैबायदि गोरा हौवायाबो बेनो हिन्जावाबो बेनो एखे 11 होननाय बायदिसो हिन्जाव हौवा सानैबो प्रिति नार्जिनारियाबो बुंनायानो हांखौनो लास्लाबलायथारा खुगा दं होननानै इसिबां बाथ्रा बुंनो हायोब्ला आरो फारसेथिं एनिथिं एमजेआबो हिन्जाव गिबिखौ गारालाबानो हिन्जाव गदाय लादों हयथ' बेवहाय बियो प्रिति नार्जिनारिया एनिथिं एमजेखौ केस होदोंमोन नाथाय प्रिति नार्जिनारिनि 1 नाम्बार गोरोन्थिया बेबो फिसायखौ केस होबाय बियो माने गावनि बिहाव बिखुनजोखौ केस होफानो नाङामोन बे केस होफानाया प्रिति नार्जिनारिनि बिराद गोरोन्थि जादों बिसि फिसायनि गेजेराव जालायलायोबाबोथ' बिमा बिफाखौ होफानो नाङा बेबायदियावनो रायजो राजाया बुजिनो हादों प्रिति नार्जिनारिनि गियानाबो माबायदि दा थाङै थुङै एसेबां गोबाव बिसिनि संसाराव गावस्रालायनानै थानायनि उनावबो दिनै बेसेबांबा गोबावनि उनाव मिलायनायाव फैदोंमोन अब्लाबो मिलायनो रोंनायखौ जों नुवाखसै बांसिननिफ्राय बांसिन बेसे नायनोसो जासिलायलांबाय संसारा नायनोनो आंगायबाय गावसिनि पार्सनेल मेटारखौ ससियेल मिडियायाव हिन्जाव हौवा सानैजों बेबा बे बुंहरलायबाय थायोब्ला जानु संसारा बिसिनि माबाखौ सल्भ खालामनानै होनो हागोन हाया बेनिखायनो संसारा नायनोसो बाबाय माने बेसे नायबावनो नायै आंगायनाय मोनबाय कमेन्टफोरनि गेजेरजों भिडिअनि गेजेरजों सोरबा सोरबाया बुजायहरनो नाजादों नाथाय
बे बुजायनाया जानो बिसिनाव माबा मोनसे प्रभाब गोग्लैगोनखौ नुवा। बेनिखायनो प्रिति नार्जिनारि आरो एनिथिं एमजे फंबायमोन, नोंसोरो नोंसिनि गेजेराव जिबायदि प्रब्लेम जादों, दा जिबायदि समस्या जादों, बेखौ ससियेल मिडियायाव सानफ्रोमबो हगारनानै होआलाबानो बे प्रब्लेमखौ नोंसोर गावजों गावनि गेजेरावनो सल्भ खालामनानै लादो। आरो जिबायदि नुदों बेबायदि संसारखौ नोंसोरो माने गावबागाव माने बुजिनायजों, नोंसोरथ' इडुकेटेड सानैबो, एनिथिं एमजेआबो सासे इडुकेटेड, बयजोंबो मिथिजानाय इउटुबार, बयजोंबो सिनायजानाय सासे इउटुबार, आरो प्रिति नार्जिनारियाबो सासे गोरों आइजो, रायलायनो गोरों, डिसिप्लिनाव गोरों, सासे साहसि हिन्जाव। नोंसोरबायदिनि लाइफआवनो जुदि बेबायदि जायोब्ला, जानाया जायो, बयनिबो लाइफआव जायो, गोरों गोरा जाम्बा जाम्बि बयनिबो गेजेराव जायो। खिन्थु मानसि जानानै बुजिनाय, साननो हाफिननाय गोहोआ जुदि गैयाब्ला बेखौ माबायदि गोरों गोरा होनगोन, माबायदि इडुकेटेड होनगोन, माबायदि गुनि गियानि होननानै बुंगोन? सोलोंथाइखौ मानो लाखो? लेखाखौ मानो फरायखो? लेखानि गियानखौ मानो लाखो? नोंसोरो एसे एनै जालायनायफोरखौ बुजिलायनानै माने समस्याफोरखौ समाधान खालामनो हायाब्ला, एबा गोरोन्थिफोरखौ निमाहा होलायलायनो हायाब्ला, नोंसिनि लेखाफोर फरायनायनि गुना बहा थांखो? गोरों गोरानि सिनायथिया गावनो गावसोरनो खोमोरनानै लानोसै नोंसोरो। बुंखाबाय आं दहायनो, बयनिबो लाइफआव, बिसि फिसायनि लाइफआव जोंना जायाखै नामा? जोंनाबो जादों। मालाबा आंबो सानो गाबोननिफ्रायनो गावस्रा थानोसै बे हौवाजों होननानै। नाथाय साननाय आरो बुजिनाय सक्तिया मानसिनाव थानांगौ। धैर्य होननाय बुस्थुआ मानसिनाव थानांगौ। जाबाबो जायाबाबो हाबानि उनाव गथ' सासे मोनबाय नोंसोर, बे गथ'खौ दा माबायदिहाय फेदेरलांगोन, फोरोंलांगोन, बेफोरनि सिन्थायासो नोंसिनाव थानांसिगौ। दा ससियेल मिडियायाव नोंसोरो सानफ्रामबो बेबा बेखौ ओरैबायदि होनलायबाय थाबा समस्याया सल्भ जागोन ना संसारानो नोंसिनि समस्याखौ माबा खालामनानै होनो हागोन, समाधान खालामनानै होगोन? बेनिखायनो नोंसोरो ससियेल मिडियायाव बेबायदि भिडिअ खालाम नोंसिनि नांलायनायफोरखौ हगारबाय थानो नांला। मानोना समाजा नायै नायै आंगायबाय, बेसे नायबावनो? नोंसिनिल' खोथा जाखायो। बिसि फिसायनि जेब्ला नांलायनाय जायो सोरजोंबा, दावराव दावसि जायो, आंबो आंनिखौ खिथागोन, सोरबायाबो सोरबा खोथाखौ खिथागोन। समाजा बेखौ, नोंसोरनि बाथ्राफोरखौ जेबो सल्भ खालामनो हाया। समाजा सानदोंमोन, संसारा सानदोंमोन नोंसोर गोरोबफिनलायलायनायाव संसारा मोजां जासिगोन होननानै। नाथाय दा मा नुखो? बांसिननिफ्राय बांसिनसो गाज्रि नुगासिनो दं। ओंखायनो आं सानदों, बे संसारा मा संसार जाबावगोन? बे संसारा कि संसार जाबावगोन? बेनिखायनो फंबाय बिनानाव सानैखौ आं खावलायहरदों, आंनि भिडिअआ बोरैब्ला नोंसिनियाव सहैयोब्ला नोंथांमोनहा जाहाथे गाव गावनि गेजेराव मा प्रब्लेम जादों बेखौ गावजों गावनो सल्भ खालामलायनानै ला। ससियेल मिडियायाव बेफोरबायदि सानफ्रामबो दावराव दावसिखौ दिन्थिहरबाय थायोब्ला जोंनि बे इयुन जोलैफोरनोबो फोरोंनाय जायो, मिथिहोनाय जायो। आरो नोंसोरबायदि गोरों गोराफ्रानो बेबायदि आखु दिन्थिबाय थायोब्ला बे जाम्बा जाम्बिफोरखौ आरो मा बुंबावनो? सोलोंथाइ गैयै मानसिफोरखौ आरो मा बुंबावनो? आं दिनै बेखिनिखौनो बुंहरबाय। नोंथांमोनहा ससियेल मिडियायाव बारा भिडिअफोरखौ लाबोबाय थायालाबानो, नांलायनायनि, हारां खुरलायलायनायनि, नोंसोर सिङाव गावजों गावनो समस्याखौ समाधान खालामनानै लादो। बेनिफ्राय हय गोरोबलायनानै संसार जानो हायोब्लाथ' मोजांनि बाथ्रा, आरो गोरोबलायनो हायो हाया बे नोंथांमोननि बाथ्रासै। आं बेखौनो बुंहरबाय।
रायजो राजा नोंथांमोन आंनि बुंनायाव माबाफोर गोरोन्थि जादोंबा निमाहा हो आं बे फंबाय बिनानाव सानैखौ बे बाथ्राखौनो बुंहरनो होननानै आं दिनै भिडिअखौ लाबोबाय दा आं बेखिनियावनो दोनथ'बाय गोजोन्थों खुलुमबाय